दिनैसो बेरायनो मोनबाय आं। न'निफ्राय ओंखारबोनो मोनबाय खामानि गैयिखाय। खामानि मावखांजोब्बाय, ओमफ्राय बेलासिनि, दा बेलासिनि खामानि मावनांगौ गैला नालाय, ओंखायनो दिनैसो बेरायफैनो मोनबाय आं। थ' गामियाव दिनैसो बेरायनो मोनसिगोन आरो लोगोफोर। सानफ्रामबो खामानि खामानि खामानियानो जोबनो रोङा। थौवाय सना हा मा आदिंगोन खारबाना मा होनदों? औ, खारबा गोलैगोन, खारनाङा, ओंखायनो थाबायनांगौ। औ, खारबा गोलैयो सना, थाबायनांगौसो। सानफ्रामबो खामानि खामानियानो गामियावनो बेरायनो मोनला। दिनैसो ओंखारबोबाय आङो दहाय फुङावनो थारा थारि मावखांजोबनानै। आरो दाबो बाथि सावनो हासन थासन सेस सुस्रांजोब्बाय, ओमफ्रायसो फैबाय आरो लिरस्रां लिरस्रां खालायजोब्बाय। थान बाथौफोरखौबो लेरखाबाय, सुखाबाय, ओमफ्राय बेरायफैबाय आरो दा बाथिल' होनोसै लोगोफोर। मोनानि फुङाव सावनाया जादिया, जि खामानि खामानि फुङाव सावनाय जायासै आरो दा गामियाव दसे बेरायनोसै ना, बिमा फिसा फैबाय जोङो, बेरायनोसै दसे लोगोफोर। मामि, बेरायनोसै ना सना? दादा सिख्ला मोनसे बेरायनोसै। ओइ ओं, दादा मोनसे थां। औ, दादा सिख्ला बोराय ए, दादा सिख्ला बेराय ए, दादा सिख्लाया जाम्बासो ए, फैदो। आखाइ हमसै सना। थ' आङो दायो केक बानायनो नागिरदों नै लोगोफोर, फिसाजोनि बार्थडेनि। मैया केक अर्डार हैनो मोनसे अर्डार हैखाबाय, ओमफ्राय आं आखाइजों मोनसे बानायबावनो नागिरदों आरो नै हौवानाव सिलाइस बिहरदों आं लोगोफोर। ओमफ्राय नै केक थाइबा थाइबानिखौ मोननै लाबोबाय, ओमफ्राय मोनसे बिस्कुट लानानै फैबाय। नै आं दा बानायसै लोगोफोर, गाइखेर दाखाजों, गाइखेर दाखा नांगौ एसे। बिगोमा गैया नालाय। जौआनो लायथारलायबाय। बानायाबा। दंग्राफ्रा नै होननानै दङ। बाथोन। बाथोन जानो दोन। दोन ना मायो। माला? गाबोन। सायनायखौसो मोनजाबाय, बे सायाबाथ' मोनजाया। नै गाइखेर दाखा दोननायखौ हानसां नै लोगोफोर, बेहाय आं हानना लाग्रोसै। जि मोजां जादों नै लोगोफोर आंना गाइखेर दाखाया, आयै नै नोगोर आराम जाखादों लोगोफोर। नै गाइखेर दाखाया बेजोंनो बानायसै आङो। नै रोजा जाथारदों नै, नै बयामसे खाथार नालाय लोगोफोर, नोगोर मोजांखा। एथ' आराम जादों आयै, आं एथ' आराम जागोन सानाखैमोन लोगोफोर। खनसेनो ज' दोननाय नङाला नालाय, सोदेरबाय थानाय नालाय, ओंखायनो आं मा गाज्रिसो जासिगोन सानदोंमोन आरो। एसे लखबसैहाय लोगोफोर, बिदिखौबो नांगोन ना, जिगाब गोजाल' नाङा आंनो। जि आराम जाखादों नै लोगोफोरा, आं बेबायदि जागोन सानाखैमोन। आयौ आयौ आयौ, अयथासार आराम जादों नै आंनि गाइखेर दाखाया, आयै औ जि जि मोजां जाखादों। आं बिदि जागोन सानाखैमोन नै लोगोफोर, जि आराम जादों। आं दा बानायसै लोगोफोर। नै टेबोलावनो अबस्था गैया, नै आंना न'आनो अबस्था गैया दिनै आजां गाजां। नै लोगोफोर, आं दा सिनि होना लानोसै गाइखेर दाखायाव, गलायनांगोन ना, गोदैथ' नांगोन ना लोगोफोर, ओंखायनो गोदै बानायसै आङो दा। आङो लोगोफोर नै बेखौ दा एसे गय होना, माबा सरि, दै होनानै सिफ्लेबाय आरो नै लोगोफोर, गेफेथ' नांगोन ना। नैबे बिस्कुटखौ बिसिनोसै आं दा, बे बिस्कुटखौ होनोसै आं लोगोफोर। बिस्कुटखौबो सिफ्लेना लानोसै। गाइखेर दाखाखौ एसे बानायनानै माबा सरि, गाइखेर दाखाखौ एसे होनानै होबाय आं लोगोफोर, मानोना सिफ्लेनायाव गुरै जानायनि आरो। दैखौ बाहायबाय थाला आङो, गाइखेर दाखायानो मा होनो गुरैखा नालाय गिसिखा नालाय। नै लोगोफोर, नैबे दाउदै बिखबमोन आरो जों खेला मेला हैबाय थानायनि। ओमफ्राय नै थालिर बिलाइ लाबाय आङो। आं केक बानायनाया आंनि आखाइजों केक बानायनाया माबायदि जायो लोगोफोर, नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायदो, स्किप दा खालाम अन्नानै। ओमफ्राय आङो सिगाङावबो बै बोसोरावबो आङो केक बानायनानै आखाइजोंनो केक बानायना जाहोदों आरो। ओमफ्राय एबाराव माबायदि जायो नायलांदो लोगोफोर। भिडिअ लानो बावदां नै लोगोफोर, जाब्बायानो आङो। नैबे सिङाव लेसखौ होबाय, बेहाय गाइखेर दाखा होबाय सायाव, ओमफ्राय बिस्कुटखौ होबाय आरो गाइखेर दाखायाव सोमनानै गुरै जानायनि। ओमफ्राय नैबे दहायनि लगायनाया दाबो होथ'वाखै लोगोफोर, नै एबाराव होसिगोन आरो। बिस्कुटखौ आं गाइखेर दाखायावसो सोमदों एसे गुरैखा जानायनि लोगोफोर, केकआथ' नोगोर गुरै जानांगौ नालाय। होनोसै दा बेखौ लोगोफोर। नै आखाइजों बानायनाय नालाय बांद्राय सेस्था नङा आरो लोगोफोर, आखाइजों बानायनाय नालाय। आरो आंनावथ' जेबो बानायग्राबो गैयाना, आंनि आखाइजोंसो आं बानायनाय। बानायग्राफोर थाबालाय मोजां जायो आरो मा। गाइखेर दाखाखौ होबावबाय आरो नै लोगोफोर, माबायदि जायो नायसै आंनि केकआ। गाइखेर दाखाजों बानायनाय नालाय एसे मोनामगोन आरो गाइखेर दाखानो।